to family for माबोरै दं नोंसोर welcome back to my channel चैनल जो गासिखौ बराय होलायबाय थ' दाख्लै खानाय सुनाया बेखौ सुनो थांनो नागिरदों वाश खालामनोसै दिनैहाय ओमफ्राय गुवाहाटि थांलायला बरमायाव खालामगोन आंनि लोगोनि पार्लारावहाय दा देखायगासिनो दं आङो बास नेगासिनो दङ दा फैथ'वाखै बासआ मिन्थिया फैगोन ना फैया बासआ फैयाबाथ' आङो बेटारि रिक्सा लानानै बरबरसिम थांनानै बरबरिनिफ्राय टेम्पु नङाबा बिदि फिसा गारिजों थांनांसिगोन आङो ओमफ्राय दा नेथ'नोसै फैगोन ना फैया बासआ 7:55 बिदियाव फैयो अलरेडि टाइमा जाखाबाय 55 फैनाय नंला बायदि मोनबाय आङो नायनोसै आरो 5 मिनिट नेबावनोसै 8:00नि उनावथ' 8:00 बारलांबाथाय फैया गारिया दा नेग्रोनोसै फैगोन ना फैया अके दा लासै लासै देखायलांबाय थानो ओमफ्राय जि कमेन्ट्स हरदों खानाया अयथासार गाज्रि जादों होननानै बिदि नङा दे आं एकदम नेचारेलखौ मोजां मोनो जायनिखि आंनि खानाया जादों आं आगोलावहायबो बे पार्लारावहाय खालामखांबाय खेबथाम खानाया जेबो डेमेज जाया बिदिनो बिथाबाय थायो ओमफ्राय उनाव जि खानाया ओंखारबोयो बे खानायखौहाय माबा नुवा माने स्ट्रेट खालामनानै ओंखारबोनाय बेफोरबायदि नुवा माने सिन जाया माने लेयार जाया आरो बिदि जाया बिसोरनिया आं मोजां मोनो ओमफ्राय सेकेन्ड टाइम बिसोरो स्ट्रेटनिं खालामनानै हरा माने आइरनिं खालामा आरो ओंखायनोथ' गिजानिबा सिल सिल नुवाखैबो जानो हानाय खिन्थु नेचारेल लुक फैयो आरो आं बिदिखौनो मोजां मोनो सोरबा बायदि एकदम थं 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 बिदि एकदम बोरैबा बिदि मोनसे एकदम सिल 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 जायो आं बिदिखौ मोजांसो मोना थ' आं बेखौनो मोजां मोनो नेचारेल जायो खानाया जेबो गवा बारियावबो नङाबा जों गामियावनो बुहुत मानसिनिखौ नुदों आङो खानाय स्ट्रेट खालामनानै खानाया ओरैबायदि माने सुखांबाथाय स्ट्रेट खालामनानै फैबा बिराद सिल सिल जायो खिन्थु वास खालामबाथाय ओरैबायदि लेथ्रा जालाङो ओमफ्राय उनावहाय दाख्लैयो फार्स्ट आं होनायखाय माबायाखै खिन्थु दा सेट जालांबाय खानाया दाख्लैफोराव एसे एसे बोरैबा जादोंमोन ना बेफोरबो गैला दा बिदि आरो सानथाम थाबाथाय मोजां जालाङो आरो दा नायनो हागोन दाहाय देखायगोन आङो सुखांनायनि उनाव वास खालामखांनायनि उनाव माबायदि जायो ओमफ्राय लोगो मोनलायगोन दा पार्लारावहाय थांग्रोनि फैबाय बासआ फैबाय नै नुदों ना बासआ फैबाय जोंनिया बासआ फैबाय थांनोसै आङो बेटारि रिक्साखौ फन खालामखालायबायमोन टाइमा एसे बारबायमोन ना बासआ फैयाबाथाय बेटारि रिक्सा लांगोन होननानै दा फैबाय केन्सेल खालामहरनोसै आङो बासआव थांसै फैसा गैला फैसा थानानैबो माबा माबि शपिं खालामबोगोन सानदोंमोन आङो हारसिंनिबो बेटुखौ लाङा आङो माने बिराद डिस्टार्ब होयो ओंखायनोथ' दा ओरैहाय एसे टाइम लागोन ना ओमफ्राय इमान मानसि जायो दा आरो फुजानि टाइम ना ओमफ्राय रानि थाङा नालाय ओंखायनोथ' लांफाया आङो नङाबा लांफागौमोन एख' नङा हजोंनिफ्राय फैनानै माबायाव थांगोन ना नलबारियाव थांगोन बिशालावहाय होमबाना लांफानोसै एसे बेरायहोनानै लाना फैनोसै मा होनो हैजां मैजाङाव गाखोनो गोसो जादोंनो ओमफ्राय माबायाव मा होनोमोनलाय बेखौ आंबो मिथियाथ' बिदि गेलेनो गोसो जादोंनो बेहाय नलबारियाव पार्क दङ सोंखांबाय आङो मुसलपुराव बिदि दंना गैया बिदि होननानै ओमफ्राय रानिया माबा मावजि पार्कनि खोथा खोन्थादो आरो ओमफ्राय नलबारियाव थांबा लाना फैसिगोन मावजि पार्कआवबा दंना गैया मिथिया आं थांफेराखैबो नालाय नलबारियाव थांबाथाय मोनसे फिसा गथ'फोरनि पार्क दङ बेहाय थांनानै गेलेहोनानै लाना फैगोन दा आं हारसिं थांनोसै बास सफैबाय नै सफैबाय सफैबाय दसेनो मानसिया बुंजोब्बाय गारियाव दहाय जि लांदां ओंखारबाय खारला गारियानो बेटारि गारिजोंसो थांनांसिगोन बेटारि गारि बासा हामा जानानै गैला फाहामजालानो ओमफ्राय दा बेटारि गारिजों मानसिफोरा आलाय सिलाय जाजोब्बाय स्टुडेन्टफोरा मा सफैबाय ओमफ्राय मा जाखो मिथिगोन ना खुस्रा गैया बासावबो होनो मोनासै आङो दाहाय थांनायावसो होगोन होननानै फैबाय दा बासखौ नेफिननांसिगोन आं नङाबा थांग्रोनानै मोनहैग्रोबाबो बासखौ नेथ'नानै दाहाय जाहानि खिथां बासखौ नेहोनानै माबागोन आङो थांगोन ओमफ्राय आं दा बेहाय जानोसै माबा मोनसे जानायावनो खुस्रा खालामनानै हरनोसै आं बेनो याते रखायदे रयार ब्रह्म फुजिया
गांथाम ओमफ्राय दाउ अमलेट मोनसे जाबाय आङो दानि फैबाय ओमफ्राय मोनसिगोन बाजारा याते रखाय दे सौग्रावबायसो मा थांखैलाय बाय मिस्टेकलि एक्सिडेन्ट माला फैनाय दिनैसो ना आं सानबासो जाबाय खोमा अ दंफैखायो एक्सिडेन्ट नङा सानबा 6 दिनसो जाबाय खोमा रावबो गैया दङ आदा फैबादों अ थांफिनसै दा थांगोन न'आव थांगोन ओइ हे हाय ओंखारना थानो गैया ओइ वास खालामनो दासो माबा जानानै फैबाय आं सावगोरना फैदों रजन सेजौ दासबाय बाबाय आं औ माने आरामनो दा थांबाय वास खालामनानै स्पा खालामनानै अ स्ट्रेट खालामदोंमोन अनजालिया रागा जोंनो एक्चुअली आं इनाव खालामनो फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय उनावहाय नङा दाखालि इहाय खालामाखै आंखौ ट्रेडिं खालामा होननानै मिथिखायो माथो नोङो ओइ नै आब' जनालि फैदोंलै दावरावथार ओइ नोंसोर दावराव आब' जनालिया जेराव फैयो दावराव जाजोबो मा हुआ दों नोंनिया सैज' बाजै इला नों नङा बाजै गाना दंना माबा गावसोरसो लांफानोसै साफा जानोसै गरम नङा थानाय ए थारां जानला मोनला खामानि मावनो मोनाखै मार्केटसो मोन्दोंमोन आं सुनो बादोंमोन आं ओंखाम संनो मोनाखै बेसे 3 टाइम संनांगौ बोथिथाम जायो फुङाव जा बाबा मोना खामानियाव थांजोबो ना बेहाय संनांगौ जायो एसे हामबायना आङो नों बायदिनो ओंखाम जाया आंबो नोंखौबो हामदोथ' नोंखौ हामनाय नुदोंमोन दाख्लैफोर हामनाय नुदों दुरबल जायोना उन्दुनोसैलै र' एसेबा माबा दै दासोमलायना लानाय जादों दाख्लै पार्लाराव ओंखायनो ओंखारदो माया फैगोन आरो गरमाबो माबायदि जादोंमोन बोथोराबो दा अखा हानायखायसो मैयायो दाउखौबो न'निफ्राय बे फसैनांगौसो जाबाय दे जाबाय सुग्रोनोसै दे लोगोफोर बारा नायबाय थानाङा दाय देखायगोन माबायसे माबाया मा होनो कुइसना बिदिनो दाख्लै रखम माबा खाथियाव गोलैयो होननानै मानि खाथियाव अरुणाचल आसाम भुटान खाथियाव गोलैयो अरुणाचल आसाम सिक्किम बिदि होदो इनो अरुणाचल खाथियाव गोलैयो होनबा फैबाय फैबा ए सोमोन्दो मिन्थिनो फैदो खालामजानांगौ आंहाबो बे मुखाखौ गाननांगौ आङोबो सानसे गानबाय लगायनानै ओमफ्राय खानाय सुनाय बे स्क्राब बडि मासाज नामा जाबा फिसा बानायो जाबाय दान बिरलायलायनाय नायनोसै दुर्गा फुजाखौ मोनजालि एकदम बिरखलायनाय इनोथ' सानदोंमोनलै मोनसे खामानिया जानायमोनबा दा दस' जायाबो खामानियानो मा जाखो डेटल' हरबाय थायो मेम ओमफ्राय दा जाबाय माबाबाय ओमफ्राय दा दख'ना नायनो थांनायदो जोङो ओंखारलांनोसै ओंखारलांनानै आङो माबायाव गाखोनो खारलांसै बास टास नेला खोमा बासाबो हामा जादोंसै बेबा मोनफैगोन ना मोनफैया बेखौ नेबा आंना फैबाय आङो ब्लेकखौ ओरैबायदि फसायबाय मार मोजां नुबाय आं ब्लेकखौ अनजालि नायलाय ब्लेकखौ जि मोजां नुबाय आङो देसोनबाय मोजां नुदों आं नोंखौ होननाया गोसो मोजां फरायदों बारा मोजां नुबाय बेखौ साबफाथार नुदों मोजां नुदों बेखौ ना मानसि
आइसक्रिम लाफैबाय बेखौनो जि गोबाव लेक्सार मारिबायहाय माने बासखौ नेथारबाय आङो ओमफ्राय दा बासासो फैगोन ना फैया दहायनाबा हामगोन ना हामाखै बासा बेखौसो सानबाय थादों आङो भारा होनो दङखाय दहायनि बाखिखौ ओंखायनोथ' दे 5 टके हले दे बासा फैबाय ग्रुपनो थांसै बासजों गेलेफैगासिनो फैदा मा रिएक्सन जायो नायदो हे हे आरो मा जाया जाया माथो न' फैया खारबा गुस्था रोङा माबा आरो फ्रिजआव दोनबावनांगोनसो खारबा गथ' जानो थागोन फै नङा ओइ इदिबा आं होआ खुलिया इदिबा आं खुलिया बामग्रोगोन बामनानै सुमुग्रोगोनसो आरोबाव दे आरोबाव अबेखौ अके जादो ओमफ्राय आरोबाव सुमुबाव आंखौ हैद इमान गोजाननिफ्राय आं दिनैसो सिगांमोन हो आं सिगांमोन मानो थांनाय ओइ आदामोन ओरैनो खबर लानो थांदोंमोन आं ओमफ्राय आदा सासे दंलायोमोन सोर आदा सासे आदा सोरानि आदा आं सिनाया नों सिनाया अ मादै बुसाया मादै बुसाया सांग' मोनसे सांग' खारबो गुलुआ अ थांनायमोन गुलु नोङो फैबाय फ्रेस जानोसै ओंखाम उखैसोबाय फिल्डआव दिनैनिफ्राय थांनो मोनसिगोन खानायखौ सुबाय नालाय फिल्डआव थांनोसै बिराद मटि जाबाय एसे मटि जासिनबाय आङो दाख्लैनिफ्राय जायै खामानि सामानि मावालासिनो जायै एकदम मटि जाफिनबाय ओमफ्राय दा खारहैनोसै दुर्गा फुजायाव बुहुद हामनायनि खोथा दं ना साफा दख'ना गांसे बायनानै थिग बेरायनांगौनि खोथा दङ मा ओंखायनोथ' दा फिल्डआव थांनोसै जोङो ओंखाम जानानै लाग्रोनोसै आङो ओमफ्राय दसे रेस्ट लागोन ओमफ्राय फिल्डआव थांगोन ओमफ्राय नोंसोरो बयबो खानायखौ बुंबाय थादोंमोन रानि देखायबाय फै खानायखौ देखायबाय खानायखौ बिसोरो बयबो होनबाय थादोंमोन खानाया मोजां जायाखै गथ' सासे माबा नोंसोरो बयबो होनबाय थानाया हामा जादों होननानै नाय हामा जायाखै एक्चुअलि आङो बिदि जानायखौसो मोजां मोनो जायनिखि नेचारेल जायो ओमफ्राय आंना दा गोलाव जागोन ना गोलाव जाबाबो माने मोनसे लेयार थायोना खानाय बोनायनि इबे लेयारखौ नुवा इदि माबाबाथाय इहाय बोबाथाय माने बेलेगावबो नुवाबो जानो हानाय बेलेगाबो माबायो खिन्थु आङो इनाव नै दाजो खनथाम खालामजासिगोन ओमफ्राय आङो सिगाङावहाय खाथियावनो पार्लाराव खालामदोंमोन आरो ओरैबायदि खानाया हामा जादोंमोन आंनिया खानाया माबायदि जादोंमोन रानिया मिथिगौ आङो बेसे 6 month ट्रिटमेन्ट खालामनांगौ आङो इमान फैसा खरस खालामनो खानाया डेमेज जाजोबदों ओमफ्राय खस्थ' जेनेबा खामसारनाय बायदि जाजोबदोंमोन आं ओमफ्राय बावजाव बेसेबा इदि जाजोबदोंमोन इदि फ्लेट जायाखैमोन इदि जाजोबदोंमोन आं ओंखायनो गियो आं बिदि खाथियाव बोरमा माबा माबि मोजां दङ दा मोजां जाग्रा जाबाय खिन्थु मिथियाना बहा माबायदि बोयो बेनि थाखायनो ओमफ्राय अनजालिया मोजां बोयो बियो खिन्थु आङो खामानिबो दंखायोमोन नालाय ओंखायनो गुवाहाटि थांदोंमोन ओमफ्राय आङो बेहाय मोजां मोनो नालाय थ' बेहाय बोदोंमोन आरो ओमफ्राय नै बिदि नेचारेल जायो नोंसोर बुंदोंमोन आरो दाख्लै फार्स्ट माने बिसोरो सेकेन्ड टाइमखौ बोआ नालाय बिदि फ्लेट जाबोआ खिन्थु जिथिया आङो सानथाम थानो होयोना बिसोरो माने बेफोरो सेट जालांजोबो आरो होमबाना ओमफ्राय दा फाइनालि सेट जाजोब्बायना ओमफ्य दाख्लैनि आं बिदि गावजों नुदोंमोन ना बेखौ ओमफ्राय दिनैथ' स्पाल'सो खालामदों बेखौथ' बोआखैना आङो बिदि जायो आरो ओंखायनोथ' आङो बेहाय थांनानै खालामहैदोंमोन आरो नोंसोरो बयबो 100आव मथा मथि 98% मानसियानो बुंदोंमोन खानाया मोजां जाथाराखै होननानै खिन्थु बिदिखौनो मोजां मोनो आं एकदम नेचारेल फैयोना रानियाबो बुंलायदोंमोन ना माथो इहाय बोनाय बायदियानो जादोंलाय होननानै खिन्थु दिनै नुबायना रानि एकदम नेचारेल जायो माने बोनाय बायदि मोनसे लुक्स फैयोना बिदि जाया आरो माने ओमफ्राय जिथिया नोंना गोबाव जालांबाय थागोन होनबाना बे क्रिमा सेट जालांबाय थागोन ओमफ्राय उनावहाय गेसआ फैबाय थायो आरो बेवहाय बिदि जायो आरो ना ओंखायनो नायदो एसे साइनिं फैबायना दा मेथाइ जानबा ओमफ्राय बियो आरोबावहाय मोजां जालांबाय थागोन बे नायबाय था नोंसोरो नुबाय थागोन नोंसोरो बिदि माने हामा जाया आरो जिथियागौ माने बेसेबा गोबावजोंसो ओमफ्राय आंनाथ' हामा जायाखैमोन खानाया ओमफ्राय नाव गलाबायाखैबो नङाबा आङो गामिफोराव ओमफ्राय लोगोफोर बोनायफोरखौ बयनिखौबो नुदो आरो जेनेबा फ्रायनानो खानाया गजोबनानै एकदम बोरैबा जालांदोंमोन आरो ओमफ्राय नाव खानायाबो बोरैबा मोनसे बोरैबा माने अजन गैयि पातला इदि बिरलाबायनाय इदि जालांदोंमोन इदि माने ग्रोब माबानानै थायाखैमोन आरो बिदि आङो बिदि जानायखौ मोजां मोनो बेनिखायनो
दा जाबाय दा बेखिनिखौ खायनो खायबाय आङो ओमफ्राय फट' लादो